गैया नोङो बुजानो लुगैदों ना मानो खारबोफिनबाय थानो अख्रा जादों बे लेथ्रा फेथ्रा दैयाव खिस्ला खुला माबार फै हा माबाथ' थिं गासिबो खा अख्रा जादों बियो बुजाबाय बिफाजों नाय नाय बिफा नाय गन लानानै होफै दैयाव थांफिनबावदों बे गनजों बुजानोनो लुगैमारदों बे बाबाया मोसौ होनायखौ नुदों दुब्लि बारि माइ बाय खारबोयो आयो थब्ल' थबसालाय मामलु थबसाया जेरै अ थांनो हनै लौथि लाना फैगौ बिफाया आयु लेथ्रा फेथ्रा आंजों दाथा ओमफ्राय बान्दानोबा मानो बिदि दै फिसा लाया मानो दै फिसा बुंलाय मुसारि गनसेसो बुबाय आं दा लेथ्रा फेथ्रा दैयाव गेलेनानै आंखौ बाबथाबबावदों गथ'आ आंनाव माबा जोबाय नाव थांसै थांसै थाइगिर लायसै